नै सनाफोर आं स्कुलाव फिसौखौ लांनो फैदों। नै लामाया बिराद मोजां। डनबस्क स्कुलनि 3 नम्बर गेटजों हाबदों आं। बिबारा बेसेबा मोजां। लामायाव जि मोजां मोजां दंखायो बिबारफ्रा। सनाफोर नायलांनो हागोन। नै नायदो देखायबाय आं। बिराद मोजांखा। नै गथ'फ्राबो फिल्डआव गेलेगासिनो दं। मा फुल होनो बेखौ? बेखौथ' बयबो मिथिखागौ खोमा। फिसौखौ स्कुलाव लांनो फैदों। स्कुल सुटि जासिगोन आरो 5 मिनिट दंबायो। एडभान्स फैदों आं। गेलेगासिनो दं गथ'फ्रा। सुटि जाबाथाय खारलांजोबसिगोन आरो बिसोरना। स्कुला नै नायदो सोरबा नुफेराखैबा आरो नुखानायफ्राथ' नुबायसै आरोना। बाहाय जिरायनानै थाथ'नोसै आंहा नै बिबार ना बिलाइ जाखो बेयो? अ बिबारसोहाय। बिबारसो। नै जि मोजां गुफुर बिबारनि मा गेट फुल ना मा होनो बेखौ? जिरायस्लांबायनो आइदै हा। नै सनाफोर स्कुल सुटि जानानै ओंखारबोहांबाय गथ'फ्रा। खोमसिसो नुदों माथो। नुखोना नुजायाथाय? गारजेनफ्राबो नै लांनो फैनायफ्रा आंनाबो फिसौआ फैगासिनो ओरै। जिरायसै जिरायफै हा बैनिफ्राय नुहुरखादों दे दसे जिराय। हरगोन दा दखानाव हाबैगोन। थांगोन र' सानैजों हाबैगोन। आंनि फिसाया गावखौ देखायनाङानो। ओंखारबोगासिनो दं ब्लेन ब्लेन। र' ब्लेन ब्लेन ओंखारबोगासिनो दं। दाहोथे ओंखार साथाखौ दाहोथे।
बै रैरुबसो नामा ना नङा ए नङा रैरुबसो सानदां लामाया मोननै मोनथाम जाबाय जाय फारा फारि लामाजों थांबाय थांबाय माखासे गथ'फ्रा नै लांजोब्बाय गार्जेनफोरजों दोननोसै दे सनाफोर लोखि